खुलुमबाय बे समाव नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे खौरां अदालबारियाव 35थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जानाय सुजित नार्जारिनि मुंख्लं सानखौ दिनै अदालबारिनि कलागुरु बिष्णुराभा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फालिदों। गुवाहाटीआव आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि हाबाफारियाव बाहागो लानानै गिदिंबोफिननायनि उनाव नलबारि जिल्लानि तिहु सखायाव दुथांफोरनि अन्थाइजों खुबैनायाव सुजित नार्जारिया गिबि मुंख्लं जायो, जायनि थाखाय दुलाराय बर' माहारियानो दिनै बड'लेण्ड मुंख्लं सान महरै फालिबोदों। बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बायदियै देग्लायबो बाक्सा जिल्ला एबसुआ अदालबारि कलागुरु बिष्णुराभा गेलेग्रा फोथाराव 35थि बड'लेण्ड मुंख्लं सानखौ फालिदों। जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिया आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोजेननानै आरो मुंख्लं सुजित नार्जारिनि सावगारियाव आलारि बाथि आरो बिबार बाउजेनो। जिल्ला एबसुनि बोसोनगिरि बि सोमखोर आरो आथियाबारि हायार सेकेन्डारिनि गोरायुं रनिस सांग्रां रामसियारि बे हाबाफारियाव सिडली बिधान सभानि एमएलए जयन्त बसुमतारियाबो बाहागो लायो। बिनि उनाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सावरायमा मेल खुङो। दिनैनि बे साना दुलाराय बर' फरायसा आफादनिल' फालिनाय मोनसे सान बे नङा, मानोना बर' हारिनि थामोनथा सिनायथि, रैखाथि आरो फारफ्रोम बिथिं जौगानायनि थाखाय जोङो राजखान्थियारि जे मोनसे जोंनि दाबिमोन, बे दाबिखौ मोनफुंनो थाखाय बर' हारिया सोमावसारदोंमोन आरो बेयाव सिगाङाव थानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा दैदेनदोंमोन। 1987 मायथाइनि दिनैनि बे 12 जुन अक्ट'आव मानगोनां सुजित नार्जारि बिथाङा जोंनि बुहुमखौ नागारनानै बिथाङा रुंसारि जादोंमोन, मुंख्लं जादोंमोन आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि बिथाङा जिथु गिबि मुंख्लं आरो बिथांमोन बादि गावनि जिउखौ बाउसोमनाय गोबां जोहोलाव जोहोलावजोफोरनि जि मोनसे अबदान, बे अबदानजोंनो जिथु दिनैनि बर' हारिनि आथिखालनि मोनसे जे बिथा जों मोनदों बा आथिखालनि जि मोनसे थासारियाव जों दंफैयो, दा बेनिखायनो दिनैनि बे मुंख्लं सान दुलाराय बर' फरायसा आफादा फालियोब्लाबो बे बर' हारिनिनो मोनसे मुंख्लं सान। मानोना बे मुंख्लं साना सुजित नार्जारिनिल' थैनाय सान नङा, बियो जोंनि हारिनि सिनायथि, थामोनथा, रैखाथि, फारफ्रोम बिथिं जौगासारनाय, फारफ्रोम बिथिं रैखाथिनि थाखाय मोनसे सोमावसारनायनि गिबि मुंख्लं। दा बेनिखायनो जोङो साफ्रोमबो बर' हारिया दिनै जोंनि बिटिआर ओनसोलावनो जा, आसामावनो जा, सारा बुहुमावनो थायाथों मानो, जिखि फोथारावनो थायाथों मानो, जोङो दिनै मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि जिउमानि खाथियाव जों जेब्लाबो ऋणी। बेनिखायनो बिथांनो जों बारसे बिबार जोङो बाउनाय, बिथांखौ जोङो दसे समनि थाखायब्लाबो जोङो गोसोखांनानै जोंनि गोसो गोरबोआव जि माने जायगा होनाय, बेयो जोबोद गोनांथार। बेनिखायनो दिनैनि नैबे बुब्लियाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि आलादा रायजो बिनानै सोमावसारनाय बे गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि जिउमानिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय, सिबिनाय आरो मानखौ आं होदों। बिथाङा जेरावखि थायाथों मानो जेन' दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लाया दिनै नैबे समाव नैबे जायगायाव जे मुंख्लं सान फालिबाय, बेयाव जानो बिथाङा नाहरो आरो जोंनि हारि हिसाबै इयुनाव थांबावनांगौ जि जोंनि हान्थिनांगौ जि लामा, बे लामायाव खुनु जेंना जेंसि गैयाजासे बिथांमोनहा जायफोर मुंख्लंफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव 1135 सुबुङा जेराव मुंख्लं जादों, गासैबो मुंख्लं बिथांमोनहा जाने नाहरो, बोर सारस्रिहरो। आङो बिथांनिसिम आंनि गोरबोनि खुलुमनाय सिबिनायजों लोगोसे खावलायनायखौ आङो दोनदों। दिनैनि जि 12 जुन, बे 12 जुना जोंनि थाखाय खोब गोसोखांथि सान आरो बे सुजित नार्जारिनि दिनै मुंख्लं सान आरो बे सुजित नार्जारिना दिनै बड'लेण्डनि गिबि सासे बड'लेण्ड जि जोंनि दाबि खालामनायनि मोनसे गिबि मुंख्लंमोन बिथाङा। दा दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै बाक्सा जिल्लानि नैबे जे बिष्णु प्रसाद जे बिष्णुराभा हाइ स्कुलनि लांगोनायाव बेखौ सानसेनि हाबाफारि लानानै फालिनो थाखाय थि लादों। बेनि उनाव जोंना सावरायनाय मेल दङ। बे सावरायनाय मेलाव जोङो
लेंनानै लाबोदों मोनसे समनि जोंनि दा समनि बार्टिलेण्ड चार्चनि मानगुरि चेयारमेन आरो सासे प्रफेसार आदाराम सार बिथांमोना दिनै बाहागो लागोन सावरायलायनाय जागोन आरो दिनै सुजित नार्जारिखौ जों गोसोखांनांगोन मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि जे मुंख्लं बे मुंख्लंनि थाखायनो दिनै गोबां जोंनि जि मोन्थाय बे मोन्थायखौ जों मोनबोनो हादों BSCआनो जाथों BTCआनो जादों दा BTRआ जों मोनबोनो हाबाय दा बे गुदियानो माखासे मुंख्लंफोरनि जोहोलावजोफोरनि जिउ दान होनाय आरो बिथांमोना गोसो मोदोम होनानै हारिखौ मोजां मोननानै जिउ दानखौ होनो हादों दिनैनि समाव बेखौ बिथांमोनखौ जों जेब्लायबो सिबिनांगोन खुलुमनांगोन आरो बड'फानि जे गेरेमसा माहारि दानाय बर' माहारि दानाय बे बर' माहारि दानायाव जों बयबो बाहागो लानांगोन बेखिनिखौ खालामनांगोन नैबे समाव जे गोबां मुंख्लङा जोंहा लिस्ट जानानै दङ बड'लेण्डनि आन्दलनाव आरो बड'लेण्डनि जे आन्दलनाव मुंख्लं जानाय होननानै बुङोब्ला नट अनलि एबसु माखासे रायजो राजायाबो बेहाय मुंख्लं जादों माखासे जे आफादनि जेरै BLTआनो जा NDPआनो जा बायदि बायदियाव मुंख्लं जानो गोनां जादों दा बे लिस्टफोरा सिगाङै खावसे मोनबाय BTCनि एकर्डआव बा बे मोनसे BTC एकर्ड जाखांनायनि उनाव माखासेया मोनदों दा माखासेया मोनबावनो गोनां दं बिनि लिस्टखौ जोङो जिल्ला हिसाबै बेहाय कालेक्सन खालामनाय जादों बा दैथायहरनाय जादों मिरुसिम आरो बे मिरुनिफ्राय जे दैथायखांनानै जे मोनसे सर्टिं जागोन बेखौ फाइनाल माने मोनसे सर्टिं खालामनायनि उनाव बयनोबो होनांगौनि थाखाय जों दाबि खालामदों आरो बेखौ सरकारा थाबैनो मावफुंगोनखौ जों आसा खालामदों मानो होनबा माखासे मुंख्लंफोरा दिनैसिमबो थालांदों माखासेया मोनदों मोननायाबो माखासे थाबाय मोनैयाबो एखेबारे मोनथारैबो माखासे थाबाय दा बेनि जे सर्टिं बे लिस्टिंआ खालामबाय थादों आरो बे लिस्टिंआ मथा मथि माखासे फाइनाल जाबाय आरो गेजेर गेजेर माखासे फेक ओंखारनायबो बेहाय नुजाथिदों दा बेखौ सर्टिं खालामनांगौनि दरखार दङ आरो बे दरखार माने सर्टिं खालामखांनाया जुदि फाइनाल जायोब्लानो सरकारखौ जोङो दाबि खालामबाय थादों जेसे हायो थाब बेखौ बिथांमोननो जे अनसुंथाइ होनांगौ बेखौ होनांगोन